खुलुमबाय रायजोफोर नोंथांमोनखौ आं चेनेलाव बयखौबो बरायहरबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय दिनै जों मानसि गोमानायनि खोथा सावरायगोन रायजोफोर 9 थाखोआव फरायबाय थानाय सासे फरायसाया गावनि बिमाखौ गारनानै खारलांबाय दा बेनि सोमोन्दै जों जायबा मानसिया गोमादों बे मानसिनि मुङानो जाहैबाय उदां दैमारी लोगोसे बिसोरनि डिस्ट्रिक्टआ जाहैबाय उदालगुरि डिस्ट्रिक्ट पुलिस थानायाबो जाहैबाय उदालगुरि आरो बिसोरनि गामिनि मुङानो जाहैबाय धनसिरि 5 नाम्बार धनसिरि बे जाबाय उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय धनसिरि नैबे नुबाय थानाय फट'नियानो जाहैबाय उदां दैमारी नोंथांमोना सोरबाफोर सिनायगौ जानो हागौ बे उदां दैमारीखौ बे उदां दैमारी गोमानाया जुलाइ 31 आवनो गोमादोंमोन लोगोफोर जुलाइनि 31 अक्ट' खालिनो गोमादोंमोन बे जाहैबाय उदां दैमारी बे गावनि बिमा गावनि बिदा फंबाय गासिखौबो गारनानै खारलांबाय लोगोफोर दा बबेयाव खारलांखो बबेयाव दंहैयो बेखौ जेबो खबर मोननाय जायाखै दासिमबो बे उदां दैमारीनिया बिफा गैया लोगोफोर थैबाय बिफाया दा बिसोरखौ गथ' 3 उदां दैमारीनि बिदा सासे दं आरो फंबाय सासे दं आरो लोगोसे उदां दैमारी दं बे 3 गथ'खौ बे बिमाया गावनो खस्थ' खालामनानै गावनो हाजिरा बायदिसिना मावनानै बे गावनि फिसाला 3खौ फरायहोदोंमोन आरो फरायहोगासिनोबो दं नाथाय बे उदां दैमारीया मानि आंखालाव मा जानानै बे खारलांखो गावनि अनसुलि बिमाखौ गारनानै खौराङाव फोरमायहरनाय बायदिब्ला बे उदां दैमारीया बबेयाव दं बबेयाव गैया ना थैखो ना थांखो ना मोनजादों ना मोनलाङाखै ना बबेयावबा दंहैयो बेखौ जेबो खौरां मोनाखै लोगोफोर दा बेखायनो बिथांमोननि न'खरनि जायबा उदां दैमारीनि बिमा लोगोसे बिसोरनि न'खरनि बिदा फंबाय गासिबो दुखु मोननानै बे उदां दैमारीखौ नागिरनो थाखाय भिडिअ खालामनो थाखाय रिक्वेस्ट खालामहरबाय नोंथांमोना सोरबाफोर सिनायोब्ला बे उदां दैमारीखौ थाबैनो खौरां हरदो लोगो मैया बिसोर 3 गथ'खौ खस्थ' मस्थ'यै फेदेरबाय फोलावबाय आरो दा बे क्लास 9 मोनखांनानै 9 थाखो मोनखांनानै बे फरायनायखौ गारनानै खारलांबाय आं मिथिगौ रायजोफोर नोंथांमोना सिख्लाफोर गोमानाय आरो हिन्जावफोर गोमानाय भिडिअखौ बांसिन नायो आं मिथिगौ नाथाय हौवा मानसिफोर गोमायोब्ला भिडिअफोरखौ बांसिनानो नायबाङा लोगोफोर दा जियानो जादोंला लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ नाय आरो गासिबो शेयार खालाम जाहाथे बे उदां दैमारीखौ थाबैनो मोनो क्लास 6 फिसाया थैदों उन्दैयाथ' 4 बोसोर बियो 7 बोसोरसो जाबायमोन खोमा 7-8 बोसोरसोनि गेजेर खारनाया थ' गाइस दिनैनि भिडिअ बेखिनियावनो जोबनाय जाबाय जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदों लाइक खालामदो आरो जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनाखै डिसलाइक खालामदो गुबुन मोनसे गोदान भिडिअनि गेजेराव थाबैनो लोगो मोनगोन नोंथांमोनखौ मोनसे गोदान टपिकनि गेजेराव आरो लोगोफोर बे उदां दैमारीखौ मोननाय बायदि दिनैनि बे भिडिअखौ हागौमानि शेयार खालाम लोगोफोर गासिनोबो शेयार खालाम सासे मानसिया सासेनो शेयार खालामबाबो जागोन लोगोफोर अन्नानै प्लिज बेनि जायबा उदां दैमारीनि बिमा गोबां दुखु लोगोफोर बिसोरनि न'खरनि मानसिफोरा गोबां दुखु बेखायनो नोंथांमोना दिनै बे भिडिअखौ हागौमानि शेयार खालामनानै हो लोगोफोर जोबोर गोजोननाय थागोन नोंथांमोनसिम